खुलुमबाय रायजोफोर नै दा जोङो दान्दिसे उनाव जोंनि देरहासार जानानै फैनाय मा नाम मोनलाय नबजित नार्जारि नबजित नार्जारिखौ बरायनो थांगोन। औ बरायनो थांगोन। दा नोंथाङा मोनसे फिल्म इन्डास्ट्रिनि जोंनि बर'नि करिय'ग्राफारबो प्लास दावगाफुनाय सासे बर' फिल्मनि डाइरेक्टर हिसाबै दा जे जों बिथांखौ बरायनो थांगोन बेवहाय नोंथांनि सानखान्थिया माबायसा अनुभब माने आं बुहुत गोजोननाय मोन्दों। सासे जोंनि बर' फिसाया दिनै देरहाबोदों बे अल इण्डिया माने जोंनि बर'आ जेराव दं माबा दं होननानै जोंहा भट होनानै देरहादों बेखौ माने आरो मा होनो आरो बेखौ गोजोननाय मोनदों आरो बिराद गोजोननाय मोननानै जों बरायनो थांगोन दा एयारपर्टआव बेनो आरो सेथियाव मोनदो बेयो सेथियाव माने सेथि नङा बेयो स्पेशेलि उइनार सेथि होनो बेखौ प्लास जोंनि आसामनिनो आरो सानैयाबो सेकेन्ड रानार्स आप फार्स्ट रानार्स आप बे सोमोन्दै मा बुङो? बिसोरनि सोमोन्दै मा बुंनो बिसोरा बुहुत खस्थ' खालामदों आरो खस्थ' खालामनानै गावनि हार्ट होनानै माबाखौ देरहादों। बिसोरो गावनि टेलेन्टखौ देखायनानै रायजोफोराबो बिसोरखौ अनसायदों। जायखिजाया जोंनि बर' नङाबाबो गावनि हारिनियावबो सापर्ट खालामदों। आसामनि मानसिफोरबो सापर्ट खालामदों। जोंनि बर' होना बर'आल' सापर्ट खालामाखै, बेयाव गुबुनाबो सापर्ट खालामदों। बेनिफ्राय जोंनि होनोब्ला जोंनि इउ पि पि अ होननाय मोनसे माबा दङ जोंना इउ बि पि अ स' जोंनि इउ पि पि अनिफ्राय बुहुत सापर्ट खालामदों बेखौ। बर' बि टि सि निफ्रायथ' गोबां हेल्प खालामदों, सापर्ट खालामदों आरो ए पि पि अनिफ्राय बुहुत सापर्ट खालामदों। जोंनि गुवाहाटिनिफ्राय गुवाहाटि मेट्र'निफ्राय जोंनि बिथां सनि बर'आबो बुहुत माने मानसिफोरखौ खावलायदों जे भट हो होनो खावलायदों। आरो जों गासैबो गुवाहाटिनि बि सि सि एनि माने कालसारेल माबाखौ गासैखौबो बुंजोबदों। बेखायनो बिनि थिननायनि थांखियाव जों बेखौ भट होदों आरो। बिदिब्ला आङो दा सनिनि खाथियाव थांनांसिगोन। अके थेंक इउ। आं सनिनि खाथियाव थांगोन। रायजोफोर जोंहा कामरुप डिस्ट्रिक्ट इउ बि पि अनि जेनेरेल सेक्रेटारि इउ बि पि अ बर'बो रोंगौ असमियाबो रोंगौ। दाबा बबे भाषायाव बुंगोन बिथाङा? दाथ' नोंथाङा आर'नाइ गानबाय माने बरायनो थांनोसै अनुभबथ' कक आपुनार केनेके बर'त कब ना अসমীয়াত कब? बर'आवबो बुंजायो, हारसाबो बुंजायो। आधा बुंनोसै नामा? आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि बर'नि आंगो फिसा नबजित नार्जारिया जि फार्स्ट पजिसनाव मैया जि देरहादों, डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार सिजन 5आव उइनार जादों। बेनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोन्दों। बे जोंनि बर' समाजनि थाखाय सम्पद सुबुं धोन हिसाबै जों बेखौ लानांगोन, जाहाथे इयुनावबो बेबायदि जों सुबुं धोन मोननाय थागोन, बेबायदि नबजित नार्जारिनि बायदि। आरो लोगोसे सानै आरो जोंनि आसामनिनो देरहादों, फार्स्ट रानार आप सेकेन्ड रानार आप। फार्स्ट रानार आप हिसाबै आपुन पेगु बिथाङाबो देरहादों, आसामनिनो बे गुगामुखनि। आरो सासे दं आद्यश्री उपाध्याय, बेबो सिलापथारनि। बिसोरखौबो जों आंनिफ्राय जोबोद साबायखर बावदों। মোৰ ফানৰ পৰা তিনিওগৰাকীকে সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ কামৰূপ জিলাৰ হৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ, যাতে তেখেতসকলৰ উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰিছোঁ। তেখেতসকলে নিশ্চয় বড়ো সমাজৰ বাবে ভাল কাম কৰি যাব। বিশেষকৈ আমাৰ বড়োৰ জাতিৰ বাবে আৰু গৌৰৱ আমি অনুভৱ কৰিছোঁ, যিটো আমাৰ বড়ো জাতিৰ বাবে তেখেতে এটা সুনাম কৰি আনিছে আমাৰ বড়ো ৰাইজৰ মাজত নৱজিত নাৰ্জাৰী। তেখেতলৈ মই বহুত আন্তৰিক শুভেচ্ছা জনাইছোঁ সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ কামৰূপ জিলাৰ হয়। তেখেতক আমি আদৰিবলৈ ওলাইছোঁ এতিয়া গুৱাহাটী এয়াৰপৰ্ট লোকপ্ৰিয় গোপীনাথ বৰদলৈ ইণ্টাৰনেশ্যনেল এয়াৰপৰ্ট। অলপ পিছত মানে ৰেডি আমি যাব। চবৰে ভাত, আমাৰ যিখিনি টিম আছে ভাত খালে কমেও 30-40 মান এতিয়ালৈ এয়াৰপৰ্টত গৈ ৰৈ আছে, ফোন কৰি আছে সিহঁতে। সেইকাৰণে আমি এতিয়া যাব ৰেডি হৈছোঁ। ব'ল যাওঁ এতিয়া নাকি? 1 মিনিট টাইম যদি আছে, যিহেতুকে BKWCত পৰে নৱজিত নাৰ্জাৰীৰ ঘৰ গোলাঘাটৰ হয়, এখেততো গৰীব বুলি চবেই জানে। ইহঁতৰ পঢ়া শুনাৰ কিবা দায়িত্ব বহন কৰিব নেকি BKWC? এতিয়া চিফ ছাৰে কি কৰে, যে চিফ ছাৰৰ লগত আমি আলোচনা কৰিব লাগিব। চেণ্ট্ৰেল UBP মিলি আমি কাউন্সিলৰ মেইন মুৰব্বী যিটো BKWC চিফ মিনেশ্বৰ বসুমতাৰী ছাৰৰ লগত আমি আলোচনা কৰিম, কেনেকুৱা ধৰণৰ সাহাৰ্য দিব পাৰে ইন ফিউচাৰত।
তেখেতৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনাৰ বাবে তেখেতে তাৰ উন্নতিৰ বাবে কি ধৰণৰ পদক্ষেপ লয় এইটো শিৱ ছাৰে ক'ব পাৰে মইতো ক'ব নোৱাৰিম ধন্যবাদ তথাপিও আপোনাৰ তাতেও অলপমান দায়িত্ব আছে যিহেতুকে আপুনিও কামৰূপ ডিষ্ট্ৰিক্টৰ এজন বিশিষ্ট ঠিক আছে বাৰু হৈ যাব এইটো আলোচনাত আমি ভিতৰত হৈ আলোচনা যাব কৰি চিন্তা কৰিম এতিয়া আমাৰ আগত দুটা মহিলা আছে फटकके एकबार कौ माबायसा मोनदों दा गोसोआ दे दिनैनि माबाखौ बरायनो थांनो नागिरदों नोङो माबायसा मोनदों गोसोआ जोबोद खुसिनि थाखायनो दा जोङो हरबाबो बरायनो होननानै ओंखारदों आरो नबजित नार्जारिखौ ओ माय गॉड ओइ सासे सिख्ला दंबावो नै सुन्दरि नों माबायसा मोनदों दा दिनै जों नबजितखौ बरायनो थांगोन आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंनि बर'नि सासे हिरो देरहानायनि थाखाय जों गोबां गोजोननाय मोनदों बेनिखायनो जों दिनै बरायनो थांनोसै ओइ सासे दावगाफुनाय सिख्ला दं नै नों मा बुङो दे आं जोबोर मोजां मोनदों मानो होनबा जों बिथांखौ देरहानो थाखाय भटनि थाखायबो जों माने मिडियाफ्राव बुंहरदोंमोन बयखौबो खावलायदोंमोन आसामनि गासैबो थागिबिफोरखौ बे हिसाबै जोंहा देरहानो थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों जय बर' हारिनि होन खेबसे दा जों बर' हारिनि फैबाय थादो दानिया जों थांगासिनो जों गारियाव गाखोनोसै তোমার ইন্টারেস্ট আছে না আমাক যে ভাত খোৱালে তুমি নবজিত নাৰ্জাৰীক যে আমি বৰাব যাম ভাল লাগিছে না মন ভাল লাগিছে ইয়েস তোমাৰ ভাল লাগিছে না নাই ভাল লাগিছে ভাল আৰু আপোনাৰ অভিনয় মোৰ অভিনয়টো পিছত হ'ব ঠিক আছে এতিয়া আমি গৈ আছোঁ जों दा थांगासिनो रायजोफोर नोंथांमोना नायबाय थादो दान्दिसे उनाव